Dear friends, दिनै मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों। बे इम्पर्टेन्ट भिडिअ नाथाय बै सुबुंफोरनि थाखायल' इम्पर्टेन्ट जागोन जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामबाय थादों आरो जायफोरा माने देश बिदेश हादोराव मा बार्निं इस्यु सोलिगासिनो दं बै इस्युफोरनि सोमोन्दै जायफोर फरायसा एबा जायफोर सुबुङा मिथिनो लुगैयो बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ गोबां इम्पर्टेन्ट जागोन। नाथाय बे भिडिअआ ओरैनो सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट जानाय नङा मानोना बियो मोनसे बिराद गिदिर बार्निं इस्यु अल इन्डिया मोनसे बार्निं इस्यु बियो बे जाबाय मा फार्म बिल आबादारि बिल बावैसो सिगां आबादनि सायाव मोनथाम बिल पास खालामदों बेखौ बुंदों एग्रिकालचारेल बिल्स नङाबा फार्म बिल्स बे फार्म बिल्सखौ लानानै महाराष्ट्र हारियाना पान्जाब गोबां आन्दलन नोंथांमोना नुदों जानांगौ ट्रेक्टर लायै आन्दलन खालामनाय माने प्रशासना सरकारा होबथाबाबो होबथागवायाखै ओरैबायदि आन्दलन जादों मानसिफोर थैबाय दिनैसिम गोबां मानसिफोर थैबाय बे मोनथाम बिलखौ लानानै भारत सरकारा खालामनाय मोनथाम आबादनि सायाव जि बिल बानायदों बे बिलखौ लानानै गोबां दावराव आरो आन्दलन सोलिगासिनो दं गोबाङानो मिथियाखै सरकारा नाथाय बुंदों बे मोनथाम बिला आबादारिफोरनि थाखाय गोबां हेफाजाब गोनां होननानै बुंदों आरो गोबां हेफाजाब जागोन होननानै बे मोनथाम बिलखौ पास खालामबाय लकसभा राज्य सभायाव दा बियो एक जाबाय बिलनिफ्राय एकसिम सोलायबाय एसेबां खहा जाथावना मा बिल बियो जेनेबा सरकारा बुंदों बे मोनथाम बिला सरकार आबादारिफोरनि थाखाय गोबां लाब जागोन होनना बुंदों गोबां मुलाम्फा गोनां जागोन होनना बुंदों थेवब्लाबो पान्जाब हारियाना माने महाराष्ट्रनि आबादारिफ्रा माने एसेबां थैथां जिउ गारलायनानै आन्दलन खालाममारदों व्हाट इज द रिजन बिहाइन्ड दैट बिनि आसलते सिङाव आन्दोआव मा हाबसोखांनानै दं बिनि सोमोन्दै डिटेल्स दिनै रायलायगोन गुसुं भिडिअनि गेजेराव सावरायनो नाजागोन आङो एक नाम्बार बिला जाबाय द फार्मार्स प्रोड्यूस ट्रेड एंड कॉमर्स प्रमोशन एंड फैसिलिटेशन बिल 2020 यस बेयो 2020 जादोंमोन बे बारा गोबाव जायाखै 2020 नि आं जास्ट बागरबाय जेखि माबाखौ मान्थखौ जायखिजाया अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर 2020 नि बेबायदि मान्थाव जादों बियो बे बिलनि हेफाजाबजों आबादारिफोरा मा लाब जागोन बे बिलनि हेफाजाबजों आबादारिफ्रा लाब जागोन नैबायदि आगोल महाराष्ट्र पान्जाब जोंनि आसामाव बिनि प्रभाब गैया दायो बुजि मोनगोन मानो थाखाय बिनि प्रभाबा गैया एक नाम्बार बिलनि हेफाजाब गोनां पइन्ट्सफ्रा मा आबादारिफोरनि थाखाय दा पान्जाब हारियाना महाराष्ट्रफोरनि आबादारिफ्रा दानिया गावसोरनि दिहुनथाय आबादखौ जायखिजाया जायगायाव फानहैनो हागोन बाहेरा स्टेटआव फानहैनो हागोन स्टेटनो कुनु रेभिनिउस होनाङा टेक्स होनाङा जायखिजाया जेराव आबादारिया जेराव गोसो बेयावनो फाननो हागोन किन्तु सिगाङो बेबायदि नङामोन दा बुजि मोनगोन बेरियार फ्री इंट्रा एंड इंटारस्टेट ट्रेड ऑफ फार्म प्रोड्यूसेस जेराव मेराव फाननो हागोन नों हादोरनि जायखिजाया जायगायाव आबादारिफ्रा गावनि दिहुनथायखौ फाननो हागोन बरिया खोब बरिया सुबिदा गोनां बियो मोनसे बिल जाय बिलनि गेजेरजों आबादारिफ्रा गावनि दिहुनथायखौ जेराव मेराव फाननो हागोन जायखिजाया मानसिनो फाननो हागोन जायखिजाया स्टेटआव जायखिजाया हादोराव लांनानै फानहैनो हागोन नों गोसोबायदि बेरियार फ्री खालामनानै होबाय बे बिलनि गेजेरजों दुई नाम्बारा मा आगोल तारमाने महाराष्ट्र हारियाना पान्जाबफोरनि आबादारिफ्रा गावनि दिहुनथायफोरखौ जानला मानला मानसिनो फानामोन बिसोरो मोनसे जायगायावल' फानोमोन बे जाबाय APMC एग्रिकालचार प्रोड्यूस मार्केट कमिटि होननाय मोनसे कमिटि थायोमोन मंडी होननानै बुङो बे जायगाफोराव मंडी बे मंडीसफोरावसो तारमाने बिसोरनि दिहुनथायफोरखौ फानोमोन आरो बेयाव मोनसे फिक्स प्राइस थायोमोन MSP होनना बुङो मिनिमाम सापर्ट प्राइस बे मिनिमाम सापर्ट प्राइसनि आन्दाराव बे आबादारिफ्रा बे APMCफ्राव एग्रिकालचार मार्केट प्रोड्यूस कमिटिफोरावसो गावनि दिहुनथायफोरखौ फानोमोन नाथाय दानिया बे APMCफ्राव फाननो मोननाय नंलिया अल इन्डिया गासै 7,000 माने 7,000सो APMCsफोर दं एग्रिकालचार प्रोड्यूस मार्केट कमिटिफोर दङ बे एग्रिकालचार प्रोड्यूस मार्केट कमिटिफ्रावसो पान्जाब हारियाना महाराष्ट्रनि आबादारिफ्रा गावनि दिहुनथायफोरखौ फानोमोन नाथाय दा सरकारा खालामना होबाय बै आबादारिफ्रा बै APMCफोराव फाननांगौनि कुनु दरखार गैला
गोसोबानो फान APMC आव बा APMC आव फानाबाबो गुबुन बेराव सोरबा मानसिनो फानो कम्पानिनो फाना मुवा फानो फ्रि खालामनानै होबाय दरकार खालामनांला APMC फोरखौ बहरिया जाबाय बरिया सुबिदा जनकमोन बेबो मोनसे आरो मा जायो बै APMC फोरा माखासे दालाल थायोमोन थारमाने बै दालालफोरा दा थारमाने बिराद मोनसे सोमखिखांनाय सोमजिदों आरो APMC खौ बन्द खालामोबाथ' दालालफोरा ओंखाम गोमागोन दाना खोब मोजां मोनसे सुबिदा गोनांमोन बियो नाथाय बेखौ लानानै मानो आन्दलन खालामखो मोननै पइन्ट बे जाबाय मा एक नम्बरा जाबाय मा 60,000 APMCs फोर दं गासिबो बन्द जाजोबसिगोन 60,000 APMC एग्रिकालचार प्रडिउस मार्केट कमिटिफोरा बन्द जायोब्ला बै कमिटियाव इंगेज जानानै थानाय मानसिफोरा डिप्राइभ जासिगोन बेनिखायनो बै मानसिफोरा थारमाने फोरजाफोरखौ लानानै आन्दलन खालामदों दुई नम्बरा जाबाय मा बे पान्जाब हारियाना महाराष्ट्रनि आबादारिफ्रा मोनसे बुस्थुखौ गिदों जे APMC खौ गैया खालामोबा MSP आ बोखार जागोन नामा मिनिमाम सापर्ट प्राइस आ बोखार जागोन नामा मिनिमाम सापर्ट प्राइस खौ जुदि रिमुभ खालामोबा बै बिलनि गेजेरजों अब्लाना मा जागोन अब्लाना फिसा फिसा आबादारिफ्रा गावनि दिहुनथाइफोरखौ APMC आव फाननो मोनाब्ला MSP खौ मोनाबो जानो हानाय माने मिनिमाम सापर्ट प्राइस खौ मोनाबो जानो हानाय फिसा फिसा फार्मार नोङो नोंनि फिसा फिसा आबादारिफोरनि दिहुनथाइफोरखौ कम्पानियालाय मुवा बुरजा दाम होनानै बायनो इमान बाहाय बिगासेनिल' दिहुनथाइ नोंनिखौ नाङा बेलेगखौ खारगोन बियो नोंनिखौ लायाबो जानो हानाय आरो मेक्सिमाम फिसा फिसा फार्मार्सफोरानो भारताव दं गिदिर गिदिर फार्मार्सफोरा बहुत खम बिबांनि दं दाना बै फिसा फिसा फार्मार्सफोरा डिप्राइभ जानायनि चान्सेस दं माने मिनिमाम सापर्ट प्राइसखौ मोनाबो जानो हानाय कम्पानिसफोरा बै फार्मार्सफोरखौ सोंनो फैयाबो जानो हानाय जे नोंनिया दखन माबायानो गैया मालानो गैया दिहुनथायानो गैया दखन नोंलाय मुवा 10 थाखा मोननो नों 8 थाखा ला आंनो बहुत बुरजासो नांगौमोन जेनेबा आंनो हाजार मुवा हाजार टन दिहुनथाइ नांगौमोन आंनो हाजार टन आंनो गम नांगौमोन नोंनिया दखन दब्लायसेल'सो नोंलाय मा होबाय नोंखौ नाङा थारमाने बै बुस्थुखौ बिसोरो आबादारिफ्रा गिदों थारमाने आरो बिनिखायनो बे बिलखौ लानानै गोबां दाङाबाजि दावराव सोमजिगासिनो दं दुई नाम्बार बिला जाबाय Farmers Empowerment and Protection Agreement on Price Assurance and Farm Services 2020 बिल बे बिलनि गेजेरजों ओरैबायदि सुबिदा जायो आबादारिफ्रा सोरखारनि बायदिब्ला माने बिखौ प्रि एरेन्ज मोनसे एग्रिमेन्ट बे जाबाय फार्मार्सफोरखौ प्रटेक्शन खालामनायनि मोनसे बिल हमना ला सासे फार्मारा सासे आबादारिया मोनसे आबाद बेसर मावनाय समावनो आं बेजों फार्मारजों कन्ट्रेक्ट खालामखानांगोन कम्पानिसफ्रा जे नोङो 10 बिगानि 10 बिगानि बेसर आबाद मावदों दा बे 10 बिगानि बेसर आबादाव आं नोंथांनो ओरैनो हमनानै लाबाय आरो 1 लाख होगोन आङो ओरैनो आं जास्ट हमनानै लादों एग्जाम्पलसो 1 लाख होबाय आङो आबादा माबा कारनाव जाबाबो जायाबाबो आं आबादारिनो 1 लाख होखानांसिगोन बेबायदि माने प्रि एरेन्ज कन्ट्रेक्ट 2 नाम्बार बिलनि मतेबा बे मा फार्मार्स एम्पावरमेन्ट एन्ड प्रटेक्शन एग्रिमेन्ट अन प्राइस एसुरेन्स एन्ड फार्म सार्भिसेस बिल बे बिराद सुबिदाजनक आबादारिफोरनि थाखाय जे आङो 10 बिगा बेसर मावबाय 10 बिगा बेसरनि फैसाखौ आं दानो मोनखानोसै कम्पानिया आंजों कन्ट्रेक्ट खालामगोन जे एग्रिमेन्ट खालामगोन जे बे 10 बिगा बेसराव नोंनो आङो 10 लाख होगोन हमनिया आबादारिया सेफ जाबाय माबा कारनाव बेसर आबादा जायाखैबाबो बे कम्पानिनिफ्राय 10 लाख मोनखानोसै आबादा बारा जाबाबोथ' नों 10 लाखखौनो मोनखासिगोन कम्पानिया लाब जासिगोन खिन्थु बेयो फार्मारा प्रटेक्ट जाबाय फार्मारा सेफ जाबाय आबादखौ 10 बिगा मावबाय बियो मावनायनि उनाव बियो माबा कारनाव बेसर आबादा थैलांबाय दैबाना जाबाय बारहुंखा फैबाय माबा फैबाय दैबाना फैनानै बेसरा स्र' थांबाबो आंहा 10 लाखखौ मोनखानोसै बरिया इम्पर्टेन्ट आरो खोब मोजां बिलाव अब्ला महाराष्ट्र पान्जाब हारियानि आबादारिफोरा बेखौ लाना मानो माने आन्दलन खालामबाय थादों एक नम्बर कारना जाबाय भारताव आबादारिनि अनजिमाया बांसिन जौखोन्दोनि मानसिफ्रानो फिसा आबादजों थांनानै थानाय दिनै फिसा आबादारिफोरजों सोर कम्पानिया कन्ट्रेक्ट खालामनो फैगोन जेनेबा सोरनिबा 1 बिगा सोरनिबा 2 बिगा सोरनिबा 3 बिगा बै 1 बिगा 2 बिगा आबादारिफोरनि सेराव गिदिर कम्पानिफोरा जानो कन्ट्रेक्ट खालामनो फैगोन नोंनियाव 1 बिगा हा दोङो बेसर आबाद मावदों थिगानो दं 1 बिगायाव उमुक होगोन तुमुक होगोन बेथ' 1 बिगा
हा गोनां आबादारिनि सासे मालिकजों सासे आबादारिजों मोनसे गिदिर कम्पानियाथ' कन्ट्रेक्ट खालामनो फैनाय नङाना होमब्ला बै फिसा फिसा आबादारिफ्रा थैबाय गिदिर गिदिर माने 100 बिगा 200 बिगा थानाय आबादारिफ्राथ' बासिनानै थाबाय बिसोरनि थाखाय बिराद हेल्पफुल खिन्थु बै फिसा फिसा आबादारिफोर जेराव भारताव बांसिन आबादारिफ्रानो फिसा फिसा आबादारिफोर खम बिबांनि हा थानाय बै आबादारिफोरा मा डिप्राइभ जागोन आरो जुदि एमएसपि-खौबो सरकारा बोखारनानै होयोबा मिनिमाम सापर्ट प्राइसखौ खिन्थु नरेन्द्र मदिया बुंबाय थादों एमएसपि-खौ बोखारनाय जानाय नङा एमएसपि विल नट बि रिमुभड सिन्था खालामनाङा होननानै खिन्थु बे बाथ्राया बिलाव लिरनाय गैया एमएसपि-नि सोमोन्दै जेबो बाथ्रा मख'नाय गैया बेनिखायनो आबादारिफोरा गिदों जे एमएसपि-खौ बोखारना होयोबा बेबायदि माने फार्मार्स एम्पावारमेन्ट प्रटेक्शन एग्रिमेन्ट अन प्राइस एसुरेन्स रिफर्म सार्भिसेस बिल बायदि जुदि कन्ट्रेक्ट खालामनो गोनां जायोबा बे फिसा फिसा आबादारिफोरा डिप्राइभ जाजानो गिनानै आन्दलन खालामगासिनो दं 3 नम्बर बिल 3 नम्बर बिला जाबाय जास्ट दोंखायोमोन बियो एमेन्डमेन्टल'सो खालामदों बिखौ बे गोदान नङा जास्ट एमेन्डमेन्ट खालामदों बिखौ इसेन्शियेल कमोडिटिस एमेन्डमेन्ट बिल 2020 इसेन्शियेल कमोडिटिस माने थारमाने मा जायो इसेन्शियेल कमोडिटिस जायफोरखौ जोंनो नांखाथारगौ जेरैबायदि पियाज आलु थाव दालि बेफोरबायदि किसुमान इसेन्शियेल कमोडिटिस नांथारगौ जों सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय किसुमान मुवा बेसाद जानाय मुवा बेसादफोरखौ इसेन्शियेल कमोडिटिस मोनसे लिस्ट थायो सरकारनियाव बे इसेन्शियेल कमोडिटिस लिस्टआव नांथारगौ जिबनाव सानफ्रोमबो नांथारगौ जानाय मुवा बेसादफोरखौ बेयाव लिस्ट खालामनानै दोनो आरो बेनि सायाव सरकारा माने कन्ट्रल एन्ड रेगुलेसन खालामो जाहाथे रावबो मानसिफ्रा बे इसेन्शियेल कमोडिटिसखौ लानानै दालाल खालामनो हाया गाद्दारि खालामनो हाया नाथाय दानिया नैबे 2020-नि इसेन्शियेल कमोडिटिस लिस्टनिफ्राय इसेन्शियेल कमोडिटिसफोरखौ बोखारनाय जासिगोन दालि थाव आलु पियाज बे बुस्थुफोरखौ बोखारनाय जासिगोन दाना बोखारनाय जानाय लोगो लोगो मा जागोन बिराद गिदिर मोनसे जेंना जागोन बेयाव जायनि थाखाय आबादारिफ्रा आन्दलन खालामबाय थादों बेयो जाबाय मा बै गोनांथार मुवाफोरखौ सानफ्रोमबोनि गोनांथार मुवाखौ जुदि सरकारनि इसेन्शियेल कमोडिटिसनि फारिलाइनिफ्राय रिमुभ खालामनानै होयोब्ला मा जागोन गिदिर गिदिर कम्पानिसफ्रा बेखौ मा खालामगोन स्टर खालामनानै लाखिगोन स्टर खालामना लाखिनानै बिसोर मा खालामगोन बेखौ साप्लाय होनाय नङा साप्लाय होआबा मा जागोन जेब्ला मार्केटाव बे इसेन्शियेल कमोडिटिस पियाज दालि थाव बा बेबायदि जेखिजाया इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ माने साप्लाय होआबाथाय हादोराव बे इम्पर्टेन्ट बुस्थुफोरनि आंखाला बांगोन साप्लाय होथाराबाथाय बिसोर गावसोर बायना जमा खालामना लाखिगोन बिसोरो खिन्थु बिसोरो डिस्ट्रिबिउट खालामनाय नङा गावसोरनि माने गडाउनाव स्टर हाउसाव बिसोरो कोल्ड स्टरेजआव बिसोरो स्टर खालामना लाखिगोन आरो जेब्ला कान्ट्रियाव बिराद आंखाल जागोन अब्ला बै बुस्थुखौ साप्लाय होगोन बिराद दाम गोसा खालामनानै हाई प्राइसआव बिसोरो बै बुस्थुखौ साप्लाय होगोन अब्लाना रायजो राजाफ्रा माने मोननो गैया आंखाल गासैबो इसेन्शियेल कमोडिटिसखौ बै कम्पानिसफ्रा बायखांना कोल्ड स्टरेजआव लाखिबाय गावसोरनि गडाउनाव लाखिबाय ओमफ्राय जेब्ला आंखाल जागोन अब्लासो बिसोरो डिस्ट्रिबिउट खालामबाय साप्लाय खालामबाय अब्लाना बुस्थु बिराद दाम जाबायना दाम जानाय लोगो लोगो आबादारिफ्रा एगेन बेखौनो दाम खमाव फाननानै आरो बारायाव बायनायखौ जाफिननांगोन दा बेनिखायनो बेयो मोनसे बिराद गिख्रंथाव बिल बेनिखायनो पान्जाब हारियाना आरो महाराष्ट्र आरो खायसे इन्डियाननि स्टेटफ्रा बे मोनथाम बिलखौ लानानै गोबां दावराव दावसि आरो गोबां मानसिबो थैबाय आरो दिनैसिमबो आन्दलना सोलिगासिनो दं नोंथांमोना टिभि पेपार निउस पेपार जेरावबो नुदों मेगाजिन जेरावबो नुदों बे आबादारि मोनथाम बिलखौ लानानै आबादारिफ्रा गोबां थै-थां आन्दलन खालामगासिनो दं नाथाय सरकारा मानिथ'आखै आरो बेयाव थारमाने आन्दलन जानायनि मोननैसो कारनबो दंबावो बे जाबाय 1 नम्बर कारन कम्पिटिटिभ एग्जाम होग्राफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बे जाबाय मा एग्रिकालचारा एक्चुअलि स्टेट लिस्टआव थानाय बेयो मोनसे साबजेक्ट मोनथाम लिस्ट थायो जोंनिया खामानि मावनायनि रायजो सरकारा मा साबजेक्टआव खामानि मावगोन सेन्ट्रेल सरकारा मा साबजेक्टआव आयदायाव खामानि मावगोन आरो मोनसे कनकारेन्ट लिस्ट स्टेट लिस्ट इउनियन लिस्ट आरो कनकारेन्ट लिस्ट बे एग्रिकालचारा आबादा स्टेट लिस्ट थारमाने बे आबादनि सायाव स्टेटासो आयेन बानायनो मोनो संबिधान बायदिब्ला संबिजिरनि बायदिब्ला आबादनि सायाव जायखिजाया आयेनखौ स्टेट गभर्नमेन्टआसो बानायनो मोनो बिजेपि नङै सरकारफोरा बेखौ मोजां मोनाखै मानो होनबा रिभिनिउसफोरखौ बै स्टेट गभर्नमेन्टनि एग्रिकालचारनिफ्राय फैनाय रिभिनिउसफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआ मोनो खिन्थु बै आयेननि थ्रुयैदि स्टेट गभर्नमेन्टआ रिभिनिउस मोननाय नंलिया रावबो मोननाय नंलिया खिन्थु माने इन्टार स्टेट नों बेलेग स्टेटआव थाङोबाथाय माबायासो मोनगोन जेनेबा
टु साम एक्सटेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो मोनगोन एग्रिकालचारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआ रेभिनिउस मोननाय नंलिया आरो बेनि थाखायनो एन्टि बिजेपि सरकार आरो स्टेटफ्रा बेखौ थारमाने उसुथुलि होदों माने थुलुंगा होदों आरो आन्दोलनखौ खालामनो थाखाय 2 नम्बरा जाबाय माबाफोरखौ एमएसपिखौ रिमुभ खालामजानो गिनानै आन्दोलन खालामदों 3 नम्बरा जाबाय बे एपिएमसिफ्राव एग्रिकालचार प्रडिउस मार्केट कमिटिफ्राव गोबां दालाल मानसिफोर इंगेज जाना दङमोन बै दालालिफ्रा माने फार्मार्स आरो माने एपिएमसि एग्रिकालचार प्रडिउस मार्केटनि मिडलमेन जानानै गोबां गाद्दारि खालामदोंमोन फैसा जादोंमोन घुस जादोंमोन बै दालालिफ्रा थारमाने आन्दोलनाव ओंखारदों स्टेट रेभिनिउस थांबाय बिनिफ्राय दाना ल' बार्गेनिं पावार अफ द फार्मार्स दाना बै आयेननि गेजेरजों आबादारिफोरनि गोहोआ खमायबाय बार्गेनिं केपासिटि बार्गेनिं पावारा खमिबाय बार्गेनिं पावारा मा फिसा फिसा आबादारिफ्रा मा बार्गेनिं खालामदों कम्पानिफ्रा केयार होनो नङा नोंनिखौ नाङा नोंनिया बाहायल' बेसेबां गिदिर गिदिर आबादारिफोर दं आं बिजों थांगोन कन्ट्रेक्ट खालामगोन नों फिसा 2 बिघा हानि मालिकनि फार्मार्स दं आं आबादारिजों मा कन्ट्रेक्ट खालामनो बार्गेनिं पावारा नोङो 10 थाखा होबा लागोन आङो होआबा लाया थारमाने आबादारिनि बार्गेनिं पावारा खमिबाय आरो बेनि गेजेरजों दा बेनिखायनो थैथां आन्दोलन खालामबाय थादों थ' भिडिअखौथ' मोजां मोननाय नङा सरासनस्रा मानसिफ्रा जायफ्रा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामदों जायफ्रा देश विदेशनि बाथ्रा मिथिनो लुगैयो बार्निं टपिकनि सोमोन्दै मिथिनो लुगैयो बिथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन नैबे स' थेंक इउ